Hello friends, this is Bipul Ramchiary. Welcome to B.Ed classes. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आं थांनाय भिडिअआव थांनाय 2019 मायथाइयाव जालांनाय आसाम पुलिस आनजादनि खायसे सोंलुफोरखौ सल्भ खालामदोंमोन। स' दिनैनि बे भिडिअ आङो 79 नाम्बारनिफ्राय 100 नाम्बारसिम सोंलुफोरखौ सल्भ खालामनो लानाय जादों। आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलांगोन। दिनैनि सावरायनो लानाय गिबि सोंलुआ जाबाय 79 नाम्बार। स' मा होदो नायनोसै जोङो। India's soul lives in village was said by भारतनि जिउमा एबा आत्माया गामियावसो थायो होननाय बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन? स' बेवहाय मोनब्रै अपसन दोङो। ए नाम्बारा जाबाय बिनोबा भाबा आरो बि नाम्बारा जयप्रकाश नारायण, सि नाम्बारा जवाहरलाल नेहरू आरो डि नाम्बारा जाबाय मा महात्मा गान्धी। स' कारेक्ट अपसना जाबाय महात्मा गान्धी। डि नाम्बार अपसना जाबाय कारेक्ट अपसन। भारतनि जिउमा एबा आत्माया गामियावसो थायो होननाय बे बाथ्राखौ जोंनि भारतनि हारिमानि बिफा महात्मा गान्धीया बुंदोंमोन। जोबोद गोसोआव लानो गोनां, गोबां कम्पिटिटिभ आनजादफोरावनो फैबाय थायो। 80 नम्बर सोंलुआ जाबाय फान्डामेन्टेल डिउटिज वेर इनकर्परेटेड इन इन्डियान कन्स्टिटिउसन इन द इयार। भारतनि जा फान्डामेन्टेल डिउटिज नोगोरारिनि जा मावनो गोनां बिबान बेखौ जोंनि बे भारत हादोरनि माने संबिजिताव माब्ला मा मायथाइयाव सोसनफानाय जादोंमोन बेवहाय मोनब्रै अपसन दोङो। 1950, 1952 आरो 1976 आरो 1971। स' कारेक्ट अपसना मा 1976। 1976 मायथाइयाव 42nd एमेन्डमेन्टनि गेजेरजों मा खालामदोंमोन ना भारत हादरनि संबिजिताव फान्डामेन्टेल डिउटिसखौबो सोफानाय दंमोन। आगोलाव फान्डामेन्टेल राइट्स दङ, गाहाय मावनो गोनां गाहाय मोनथाय आरो गाहाय मावनो गोनां बिबान। बे फान्डामेन्टेल डिउटिसखौ भारतनि संबिजिताव 1976 मायथाइनि 42थि भारतनि संबिजित फोसाबनायनि गेजेरजों बेखौ सोसनफानाय जादोंमोन। जोबोर गोसोआव लानो गोनां आरो इम्पर्टेन्ट। 81 नम्बर सोंलुआ जाबाय इन द नेशनेल फ्लेग अफ इन्डिया भारतनि माहारियारि फिरफिलायाव दा अशक चक्रआ जोंनि भारतनि फिरफिलायाव माने गेजेराव अशक चक्र दोङो। बे अशक चक्रआव मोनबेसे गनसाफोर दोङो आरो मा गाबनि दोङो नायो। ए नाम्बारा 24 स्पक्स इन ब्लेक कालार आरो बि नाम्बारा जाबाय 16 स्पक्स इन ब्लेक कालार आरो 24 स्पक्स इन ब्लू कालार आरो मोनसे जाबाय 16 स्पक्स इन ब्लू कालार। स' कारेक्ट अपसना जाबाय सि। बेसेबां दोङो? 24टा माने ब्लू कालारनि 24टा मा दोङो गनसाफोर दोङो अशक चक्र भारतनि फिरफिलानि। जोबोद इम्पर्टेन्ट। नेक्स्ट कुइसना जाबाय ए सुप्रिम कोर्ट जज कैन बी रिमुभ बाय सासे सुप्रिम कोर्टनि बिजिरगिरिया जौसिन बिजिरसालिनि बिजिरगिरिया बोखारजायो ना माबानिफ्राय बिबाननिफ्राय बोखारजायो। रिमुभ सोरजों बोखारजायो? सोर बोखारनाय मोन्थाय दङ? ए नाम्बाराव दङ प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया, भारतनि गाहाय मन्त्रि, चिफ जास्टिस अफ इन्डिया, जौसिन बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि। बेनिफ्राय सि नाम्बारा दा स्पिकार अफ द लकसभानि बुंथिगिरि आरो मोनसेया जाबाय दा प्रेसिडेन्ट अफ इन्डिया आफ्टार इम्पिचमेन्ट। भारतनि हादोरगिरिया आफ्टार इम्पिचमेन्ट माने इम्पिचमेन्ट होननाय जा बेबस्थानि गेजेरजों संबिजितनि जा इम्पिचमेन्ट बोखारनायनि खान्थिजों मा खालामो भारतनि हादोरगिरिया माने सासे सुप्रिम कर्टनि जाजखौ बोखारनो हायो। बे कारेक्ट अपसना जाबाय डिआ। 84 नम्बरनि सोंलुआ जाबाय मा 84 नाम्बारा व्हाट आर द टटेल नाम्बार अफ सीट्स रिजार्व फर SC एन्ड ST इन लोकसभा। लोकसभायाव SC आरो ST नि रिजार्भ खालामनाय सिटआ गासै सिटआ बेसेबां होनना बुंदों? बहाय मोनब्रै अपसन दोङो। ए नाम्बाराव 69 30 थामहिनबा बे माने जादों SC ना जाबाय 69 आरो ST ना जाबाय 30। थिगदिनो बि नाम्बाराव 79 40 आरो सि नाम्बारा 89 and 50 आरो डि नाम्बारा जाबाय भेरिस आफ्टार एभरि जेनेरेल इलेक्सन। मोनफ्रोमबो जेनेरेल इलेक्सननि उनाव मा गुबुन जायो आरो बेबायदि आरो। स' बेवहाय जोंहा मोनसेबो कारेक्ट अपसन गैया। स' जानांगौमोन मा बियो माबाया दा लकसभायाव रिजार्भआ जाबाय SC निया गोसोआव लानो गोनां आरो SC निया जाबाय 84 आरो ST निया बेसेबां? ST निया जाबाय गासै 47। स' कारेक्ट अपसन एसेमोन। SC निया जाबाय 84 आरो मा ST निया 47 नाथाय बेयाव मोनसेबो गैया। स' बेयो मोनसेबो कारेक्ट जायासै। बे कुइसना भुल जादों आरो कुइसना गोरोन्थि जादों। स' गोसोआव लाबानो जाबाय। गोबां कम्पिटिटिभ आनजादफोराव फैबाय थायो। SC निया गासै लकसभायाव रिजार्भ खालामनाया गासै थिनानै दोननाय मासिया 84 आरो ST निया गासै 47। स' जोबोर गोसोआव लानो गोनां। स' बेवहाय नैबे 84 नम्बर सोंलुआव मोनसेबो कारेक्ट अपसन गैया। स' 85 नम्बर सोंलुआ जाबाय हाउ मेनि मेम्बार्स केन बी नमिनेटेड टू द लोकसभा बाय
दा प्रेसिडेन्ट अफ इन्डिया भारतनि हादोरगिरिजों प्रेसिडेन्ट अफ इन्डियाजों मा लोकसभायाव साबेसे मेम्बारफोरा सोद्रोमाफोरा मा थिसनजायो जोंनि भारतनि हादोरगिरिनो संबिजिदा ना बिसायख'थि गैयालासेनो माने लोकसभायाव आरो राज्यसभायाव थिसननायनि मा होनाय जादों मोनथाय होनाय जादों स' लोकसभायाव प्रेसिडेन्टआ भारतनि हादोरगिरिया साबेसे सोद्रोमाफोरखौ डाइरेक्टलि थिसनना होनो हायो स' बेवहाय मोनब्रै अपसन नाय दोङो ए नाम्बाराव जाबाय 2 बि नाम्बाराव जाबाय 12 सि नाम्बाराव 14 आरो डि नाम्बाराव जाबाय 7 स' कारेक्ट अपसना जाबाय ए लोकसभायाव ना लोकसभायाव बेसेबां होनो हायो गासै सानै मेम्बार थिसनो लोकसभायाव बेसेबां होयो सानै मेम्बार थिसनो माने हादोरगिरिया सानै मेम्बारखौ थोंजोङै सायख'नानै थिसनो थिग बेबायदिनो राज्यसभायाव बेसेबां होनना बुंबा राज्यसभायाव बेसेबां 22 राज्यसभायाव 12 जन सोद्रोमाफोरखौ हादोरगिरिया मा थिसननो हायो आरो जोबोर गोसोआव लानो गोनां गोबां कम्पिटिटिभ आनजादफोरावनो फैबाय थायो बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलु खोनायसै 86 नाम्बार सोंलुआ जाहैबाय Which fundamental right was described by the Dr. B.R. Ambedkar as the heart and soul of the Constitution? Which fundamental right was बबे मोनसे गाहाय मोनथाया डक्टर B.R. आम्बेडकारजों जोंनि भारत हादरनि संबिजिरनि खस्रा आफादनि आफादगिरि डक्टर B.R. आम्बेडकारजों मा बुंजानाय मा होनना बुंदोंमोन बिथाङा डक्टर B.R. आम्बेडकारा बबे मोनसे गाहाय मोनथायखौ हार्ट एन्ड सोल होनना बुंदों हार्ट माने बिखा आरो जिउमा होननानै बबे मोनसे गाहाय मोनथायखौ डक्टर B.R. आम्बेडकारा बुंदोंमोन स' जोबोद इम्पर्टेन्ट कुइसन बेबो बेवहाय मोनब्रै अपसन नायदों ए नाम्बारा जाबाय राइट टु रिलिजन बि नाम्बार राइट टु एडुकेसन सि नाम्बारा राइट टु प्रपार्टि आरो डि नाम्बार जाबाय राइट टु कन्स्टिटिउसनेल रिमेडिस स' कारेक्ट अपसना जागोन मा राइट टु कन्स्टिटिउसनेल रिमेडिस संबिजिर फोसाबनायनि मोनथायखौनो बिथाङा संबिजिरनि बिखा आरो जिउमा होननानै बुंनाय जादों बेनि उनाव जों गुबुन मोनसे सोंलु खालामनोसै 86 नाम्बार सोंलुआ जाहैबाय मा द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया डिसक्राइब इन्डिया एस भारतनि संबिजिदा भारतखौ मा होननानै डिसक्राइब खालामो मा हिसाबै बरनायो भारतनि संबिजिदा भारतखौ मा हिसाबै डिसक्राइब खालामो ए नाम्बार दं कनफेडारेशन बि नाम्बार अफ फेडारेशन आरो सि नाम्बारा इउनियन अफ स्टेट्स आरो मोनसेया जाबाय नान अफ दिस स' भारतनि संबिजिदाव भारतखौ मोनसे इउनियन अफ स्टेट्स होननानै माने स्टेटफोरनि मोनसे जथाय इउनियन होननानै फोरमायनाय जादों आरो भारतनि संबिजिदाव जोबोद इम्पर्टेन्ट बेबो 87 नम्बर सोंलुआ जाबाय मा द प्रेसिडेन्ट अफ इन्डिया एड्रेसेस बोथ हाउसेस अफ द पार्लियामेन्ट एसेम्बल टुगेदर एट द कमेन्समेन्ट अफ भारतनि हादोरगिरिया माने पार्लियामेन्टनि मोननैबो माबायाव मोननैबो हाउसा जुथुमनायाव बिबुंथि लाखियो मा समाव याव ए नाम्बाराव दङ इच इयार बोसोरफ्रोमबो आफ्टार इच जेनेरेल इलेक्शन टु द लोकसभानि माने इलेक्शन जानाय जेनेरेल इलेक्शननि उनाव मोनफ्रोमबो इलेक्शननि उनाव सि नाम्बाराव दङ बोथ ए एन्ड बि थारमाने इच इयार बोसोरफ्रोमबो आरो इलेक्शन जानायनि उनाव आरो मा डि नाम्बारा जोङो नैदार ए नर बि एबो नङा थामहिनबा बोसोरफ्रोमबो नङा आरो बा इलेक्शन जानायनि उनावबो नङा स' कारेक्ट अपसना जागोन मा बियो 87 नाम्बारनि कारेक्ट अपसना जाबाय बोथ सि नाम्बारा बोथ ए एन्ड बि भारतनि माने हादोरगिरिया मोननैबो सदननि जुथुमायाव बिबुंथि लाखियोब्ला बोसोरफ्रोमबो इच इयार आरो आफ्टार इच जेनेरेल इलेक्शन टु द लोकसभानि इलेक्शननि मोनफ्रोमबोनि उनावबो बिथाङा बिबुंथि लाखियो स' बिबुंथि लाखिनाय समा मा बोसोरफ्रोमबो लाखियो आरो इलेक्शननि उनावबो लाखियो स' कारेक्ट अपसना जाबाय सि जोबोद इम्पर्टेन्ट 89 नम्बर सोंलुआ जाबाय दिलवारा टेम्पल्स आर इन दिलवारा टेम्पला दङ बबेयाव इन्दर बि नाम्बाराव माउन्ट आबु सि नाम्बारा सोमनाथ डि नाम्बारा जाबाय द्वारका स' कारेक्ट अपसना जाबाय बि माउन्ट आबुआवनो इन्दर टेम्पल्सफोरा दङ 90 नम्बर सोंलुआ जाबाय टेरिटरियेल वाटार मिन्स टेरिटरियेल दैया जाबाय दैनि ओंथिया ए नाम्बार दङ द वाटार फाउन्ड इन ए काउन्ट्रि इन फर्म अफ रिभार एन्ड लेक्स बि नाम्बार द वाटार हुइच इज साप्लाइड टु आदार कान्ट्रिज आरो सि नाम्बार जाबाय वाटार अफ सी लकेटेड क्लोज टु द कोस्ट अफ ए कान्ट्रि एन्ड डि नाम्बार जाबाय वाटार सेक्युर फ्रम आदार कान्ट्रिज स' कारेक्ट अपसना जाबाय मा सी स' टेरिटरियेल वाटारनि ओंथिया जाबाय मानो वाटार अफ सी लैथोनि दैनो
located थानाय जायनिखि लैथोनि दैया दङ located close to the coast of a country मोनसे countryनि coastआव खाथियाव coastनि खाथियाव थानायखौनो मा होनना बुङो territorial water होनना बुंनाय जायो गोसोआव लानो गोनां जोबोद बेनि उनाव 91 नम्बर सोंलुआ जाबाय मा which planet emits green light बबे मोनसे ग्रहआ मा ग्रीन लाइट गोथां लाइट हगारो गोथां लाइट सोरां होयो बबे मोनसे ग्रीन लाइट होयो which planet बेवहाय मोनब्रै अपसन होदों जुपिटार इउरेनास भेनास नेपचुन सो कारेक्ट अपसना जाबाय मा इउरेनासआ मा emits green light गोथां सोरां होयोनो गोसोआव लानो गोनां जोबोद नेक्स्ट 92 नम्बरा जाबाय the planet nearest to the sun is साननि खाथिसिनाव थानाय ग्रहआ जादों मा दङ ए नाम्बाराव आर्थ बि नाम्बाराव मार्स सि नाम्बाराव मार्कुरि आरो डि नाम्बारा जाबाय भेनास स कारेक्ट अपसना जाबाय मा मार्कुरियानो साननि खाथिसिनाव थानाय मा ग्रह स बे सलार सिस्टेमनि बागै ग्रहफोरनि डिस्टेन्सखौ लानानै आं अलरेडि मोनसे भिडिअ बानायखांबाय स बेयाव चेनेलाव थांना नागिरबा मोजाङैनो बुजिनानै मोनगोन आरो बेनि थाखाय मोनसे ट्रिक होदो गोरलैयैनो गोसोआव लाखिनो हानायनि मोनसे ट्रिक होनाय जादों मा ट्रिक बेयो लेटारजों आं एम फेम आरो मा जे सान एम फेम जे सान साना मोनसे वर्ड जाखौनायखौ फेमखौ मोनसे वर्ड होनना फामिना ला इयाव मोनसे लेटार दङ इयाव मोनसे लेटार दङ एम दो फेमदो एम दङ आरो जे सानदो मा दङ जे दङ ना बे बाथ्रायाथ' गोरलै जागोन गोसोआव लानाय एम फेम जे सान एमआ जाबाय मार्कुरि साननिफ्राय खाथिनिफ्राय दायो साननिफ्राय खाथिसिनाव थानाय जाबाय मार्कुरि इनाव भेनास भेनाव आर्थ आरो उनाव मार्सनि उनाव जुपिटारनि उनाव सेटार्न उनाव इउरेनास आरो उनाव मा नेपचुन स बेखिनियानो ग्रहआ ना गोसोआव लानो गोरलै जागोन बे 8था ग्रहआ 93 नम्बर सोंलुआ जाबाय मा इन्टारनेशनेल डेडलाइन रेफार्स टु इन्टारनेशनेल डेडलाइनआ फोरमायो माखौ रेफार खालाम माखौ बुङो स ए नाम्बाराव दङ 0 डिग्री लंगिट्युड आरो बि नाम्बाराव 90 डिग्री ईस्ट लंगिट्युड आरो सि नाम्बारा इकुवेटेड आरो डि नाम्बार जाबाय 180 डिग्री लंगिट्युड स कारेक्ट अपसना जाबाय मा 180 डिग्री लंगिट्युड स इन्टारनेशनेल डेडलाइनआ माखौ बुङो 180 डिग्री लंगिट्युडखौ बुंनाय जायो लेटिट्युड आरो लंगिट्युडनि सायाव आं अलरेडि मोनसे भिडिअ फोसावखांबाय बेयाव नायना लायोबा हयथ' एसे मोजाङै बुजि मोनगोन आरो न लंगिट्युडआरि जाबाय इखिजा बोनायखौ मा होनना बुङो लेटिट्युड आरो सा मिरुनिफ्राय खोला मिरुआव जाबोखौ लंगिट्युड होनना बुङो स बे 180 डिग्री लंगिट्युडआ इन्टारनेशनेल डेडलाइनआ माखौ बुङो बेयो 180 डिग्री लंगिट्युडखौ बुंनाय जायो नैदिखै 180 डिग्री लंगिट्युडखौ बुंनाय जायो जोबोद गोसोआव लानो गोनां बेनि उनाव 92 नम्बर सोंलुखौ नायनोसै जों 92 नम्बर सोंलुआ जाबाय भाइस प्रेसिडेन्ट अफ इन्डिया इज द हेड अफ भारतनि लेङाइ हादोरगिरिया गाहाय जायो हेड जायो आफादगिरि बबे मोनसेनि सो बेवहाय दङ लोकसभा राज्य सभा विधान सभा आरो पार्लियामेन्ट स कारेक्ट अपसना जाबाय मा बि भाइस प्रेसिडेन्टआनो जेब्लाबो मा राज्य सभानि चेयारमेन जायो माने भाइस प्रेसिडेन्टआनो मा भारतनि भाइस प्रेसिडेन्ट एबा लेङाइ हादोरगिरिया मा मानि हेड जायो होनबा राज्य सभानि हेड जायो गोसोआव लानो गोनां जोबोद इम्पर्टेन्ट 95 नम्बर सोंलुआ जाबाय जिन्स आर डेसक्राइब बेस्ट बाय जिन्सफोरखौ साबसिनै बुजायनाय जायो माजों बुजायनाय जायो बेवहाय मोनब्रै अपसन दं लं सिंगल चेन अफ एमिनो एसिड्स लं डाबल चेन्स अफ एमिनो एसिड्स लं सिंगल चेन्स अफ द निउक्लिक एसिड आरो मोनसेया जाबाय लं डाबल चेन्स अफ निउक्लिक एसिड स कारेक्ट अपसना जाबाय डि लं डाबल चेन्स अफ निउक्लिक एसिड जोबोद इम्पर्टेन्ट 92 नम्बर सोंलुआ जाबाय isotopes are atoms of the same element that have different isotopesफोरा मोनसे atoms no atoms of the same elements एखे गुन्द्रानिनो एलिमेन्ट्सनिनो मा होनो atoms होनना बुङो that have different जायहानोखि मा थायो have different गुबुन गुबुन मा थायो isotopesफ्रा number of neutrons number of electrons number of protons and मोनसे जि नाम्बार जाबाय atomic number so correct option जागोन मा A number of neutrons isotopes मा number of neutrons थायो बेनि उनाव गुबुन मोनसे सोंलुखौ नायनोसै 93 नम्बर सोंलुआ जाबाय most of the oxygen transported by the blood is most of the oxygen transported
most of the oxygen transported खालामजानाय oxygen लांलाय लाबोलाय खालामनायनि गोबाङानो by the blood is most of the oxygen transported खालामनाय दैथायजानाय by the blood थैजों दैथायजानाया जाबाय dissolved in plasma, dissolved in water, bound to hemoglobin. D number ionic form as a solute in plasma. So correct option is ma C. So most of the oxygen transported by the blood is ma bound of hemoglobin. गोसोआव लानो गोनां जोबोर important. गुजिदाइन नम्बर सोंलुआ जाबाय scurvy is caused by deficiency of scurvy होननाय मोनसे बेरामा बे बेरामा scurvyआ मानि आंखालाव मा deficiencyनि आंखालाव मानि deficiency थामहिनबा मानि आंखालाव मा scurvy बेमारा जायो स' बहाय मोनब्रै अपसन दङ ए नाम्बारा भिटामिन ए बि नाम्बारा भिटामिन बि आरो सि नाम्बारा भिटामिन सि आरो डि नाम्बारा जाबाय भिटामिन डि स' कारेक्ट अपसना जाबाय मा भिटामिन सि स' भिटामिन सिनि आंखाल जायोबा मानसिया मा जायो स्कारभि जायो स्कारभि होननाय बेरामा भिटामिन सिनि आंखालाव जायो जोबोर गोसोआव लानो गोनां बेनि उनाव 99 नम्बर सोंलुआ जाबाय लर्ड बुद्धस अरिजिनेल नेम वास लर्ड बुद्ध भगवान बुद्धनि गुबै मुङा नंगौमोन मामोन जाबाय दुशान्त दङ मोनसेया सिद्धार्थ दङ मोनसेया जाबाय सामार दङ मोनसेया जाबाय सिद्धान्त स' कारेक्ट अपसना जाबाय सिद्धार्थमोन स' लर्ड बुद्धनि गुबै मुङा अरिजिनेल नेमा मामोन सिद्धार्थनि उनावसो बिथाङा बुद्ध बे मुंखौ मोनदोंमोन उनाव बेनि उनाव दिनैनि भिडिअनि जोबथा सोंलुआ जाबाय 100 नम्बर नायनि जों रिं अफ फायार मिन्स रिं अफ फायार ओंथिया मा ओंथिया बुजायो मा ओंथि बुजायो बय ए नाम्बाराव दङ सार्काम पेसिफिक बेल्ट मिड कन्टिनेन्टेल बेल्ट इन्डियान असेन बेल्ट आरो मोनसेया जाबाय आटलान्टिक असेन बेल्ट स' कारेक्ट अपसना जाबाय मा ए सार्काम पेसिफिक बेल्ट रिं अफ फायारनि ओंथिया लायनो सार्काम पेसिफिक बेल्ट जोबोर गोसोआव लानो गोनां स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो आसा खालाम भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबा खेबसे लाइक खालाम चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो गुबुननोबो हाजासे शेयार खालाम थेंक इउ फर वाचिं